hari kaham khapani takhok te bokhok song जों फातारा तंनाय इसिनि तिप्रा सारक साकनाय जांनाय थांनाय परेना थांनाय के सामुं तांना थांनाय अनअर्गेनाइज सेक्टर रकनो बरकनि सोंमंनो तियै जों नायतुक मानि आबनो तियै मन इसिनि ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर ते फरेस्ट मिनिस्टर न जों कक जों मानि ताखक ते बखक जों आबनि फिरकमंग जों तिनिबो मानियाखौ आबनि फिरकमंग स्राय स्राय लोकरक तिनिबो उंजागियाखौ आबनि बागिनो हायनो हाय सोंमंतै तिनि अ एपिसोड मा खायजावखा अबनि यागुलो ओरैनाय दे रिया दे लोकरक जा बुचि माने बुचि बेबेखा तिप्रा सारक जा बुचि माने बुचि बेबेखना आं खाखायो एस ए मीडिया एस ए जर्नलिस्ट आनि सामुं खायदै सोंमं जों सोंयाके साबो सोंनाय फियाबा आनि सोंमंनो से आनि सोंमं रगनो से वायोलेट खायजागै कक फिरक जागै दङ आबन बागै तिनि नरक थानि तैसा हायनाय सोंमं तबै मा फायखेला ताखते बखक सं त्रिपुरा हास्ते हाफां 1794 जनानो ताबकसक जरा फातारा तनेरना रां रेखा आबो कबई आबो सत्त आबो ताताल हिया कक त्रिपुरा 61,96,218 টাকা রাং রেখা আবো সত্য আবো তাতাল হিয়া কক ত্রিপুরা ত্রিপুরা সারা ফাতারা টঙি টঙে রকন গোबां माननो रां रै दङ त्रिपुरा हाफां आबो कबै आबो ताताल हिया फियाबा ससियेल मिडियाव काइसा कागज मानै 109 जनानि काइ लिस्ट नामजाक बुमुं रजाक अकाउंट रजाक केबुनि आईएफसी कोड रजाक केबुनि रजाकिया आ जागाव मंत्री मेवर कुमार जमतिया ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर टी पीजीटी फरेस्ट एक्सेट्रा नि सय रजाक पेट नि रजाक आ कागज न सोशल मीडिया वो बय मान लायै सोशल मीडिया व्हाट्सएप रगो फेसबुक रगो बयमान लायै लोकरक सोंमं रेखा चेरेरक सोंगा आनि बुमुं तङै आं तांबागै रां माया प्रश्न आ जागासे चिनिया आबो ओ रां माया आं तंनाय लोकरकनि चिनि ताखौ बखौ सोंनि प्रश्न से आबो कक त्रिपुरानि या आ कागज की फेक ना आ कागज ताताल दे कबई आ सय की ताताल ना आ सय कबई आबो चिमिसि लोकरक सोङो कबैनो हंके नों सयरिमानि मन्त्री सयरिमानि कबैनो हंके तांबागै पेट जतन पेट हंग बायजाक हंके बा तांबाय रांमाया प्रश्न आजागासे आबनो रामायण महाभारत खेनेन कोनु नाया आबनो आं रामायण महाभारत सनामै गुरुयै 3-4 बार मीडिया सोशल मीडिया फाइ साना नांना आबोनि पहिलान चिमिन साइमानो आबो आ कागज तातालले गबई कारण जों आंबो सांबादिक खाइ दङ सांबादिक लाइनो प्राय 20 बছर आमु साइमानो मिनिस्टर कुन मिनिस्टर नि एक्टियार करै सरकारी पेमेन्ट पेड रिमान्या क्लियर रंदी मिनिस्टर कुन मिनिस्टर सरकारी कागज बो सरकारी पेमेन्ट बो पेट नि सैमानिया बनि कोनो एक्टियार करी बनि कोनो अधिकार करी जदि न आ कागज कबुन अंतंग के बो सियाना सियाय रिखना मिनिस्टर रिमाया ने आर कबुन बसय रिखा के आ रां मायरक तांबागे माया खता फानो आईएफसी कोड करे आईएफसी कोड गनां बहाय नो माया तंवा भाई आईएफसी कोड गनां माया आ लिस्ट नि बिसिङो आवन बागिनो सेरेरक फोन खाइसिङो जे तान बागै चिंरां माया न बसङो नों बसङ जाखना नों तो ताव फोन टिसाया मोबाइल सुइच अफ नेनला बस लोकरक डेडली सेरेरक फोन खायो जाय होक हाफांरै दङ नों साका माननाय 109 जन चिनी फादर तंलाय तिप्रा सारनो आं कयनाय 109 जन जरा तंलायरक नरक माननाय हिनो मंत्री साका सेकेंड बेस थर्ड बेस फर्स्ट बेस काहाम कक माननाय हिने के किंतु ओ कक फिरकमुं
खाइथानी वो दुनिया गुरी वही कमल कलय हाय फेक जाल नि सामानि नों सिसादि अब जाल दी जालिया कागज आं एडुकेशन मिनिस्टर हाय एकेबा नेने आइन मंत्री ने संका आ कागज के बैदी ताताल नरकी हाय के ट्राइबल अफेयर नि आलादा कामा के पेट नि सिजागा कागज एके अब दुखजनक अब खूब हामिया का संका ने खुद बचिन के हमारा सादा अब के सैन्य गई अब न तैन जों वाना मानि वानाय जों त्रिपुरा सांगि लासि मानि पक्सी फोन खाइके आंबो फोन खाइके चिनि हनरेबल मिनिस्टर न हनरेबल मिनिस्टर ने स्विच ऑफ अब न तै सारिक फां 2-3 घंटा रमै फोन खाइके फोन स्विच ऑफ अब हाय दङ ताखौ ते बुखुसं कक्रै अब त सामंनि बागै सुइच अब मा ओंखाना मिनिस्टार गोबां मा सामं दं हाजार सामं दं हामग्रानि सामं दं आउन बागै हयतो तांमे ओंखाना आर चुबामुं महाराजा खाइ दङ सरकार खाइ दङ डक्टर सनलता खाइ दङ ते गोबां मा जुदा मथारो खाइ दङ जतन द एडभार्टाइज निम्बागी mang द खाय ना कमल कलय सिमिसे एडभार्टाइजमेंट खाइन साव के कमल कलय हाबु चुबा बुले तिनिबो जों चुबाओ के आनो चिमेन एडभार्टाइज खायो लुकरकनो किसाक चुबै हायके चुबाय बुनि समय जों मीडिया के चुबाय मेया 4 बोसोर सिगां जों आपता देब बर्मा साखामियाङै दंमानि बेंगालुरु थाङै जों ट्रिटमेंट खायै हामरि तुबिताबो स्कुलाव थाङै दं आफ्रो केबो चबानाय करि हाफां आरो परे शत्रु कुमार त्रिपुरा याकं हामियानो जों तुबि ट्रिटमेंट खायलां थां लुकरकनि चुबाय लुकरकनि सिसानो लुकरक बायसे जों लुकरकनि कक सानायसे जों लुकरकनि फेमलया लुकरकनो ताताल साया नंबो सायानो आं केबोनो ताताल सावनिया आबोनो आकाश जमातिया मुंबई टाटा मेमोरियल कैंसर हॉस्पिटल जों आरो नि बरक बाय सालाय बनबो ट्रिटमेंट खाय ताब गाहाम गोरों अबे गोबां माचाया जुगेरावनो जों खालायफाय तमनो KOKTRIPURA एडभार्टाइजमेंट नांगे तो चिनी KOKTRIPURA बाहायसे एडभार्टाइजमेंट नाङै दं फनु जतन लोकरक नाय दं आबोन कि आलादा बे एडभार्टाइजमेंट खायना नांबा फेबा अब हाइकक रहंगे कैसे मिनिस्टर नि खुक्तै कैसा एजुकेटेड पर्सन नि खुक्तै आंखे मोजां जायगा आंनो कन्डेम खायो आं बेलायखेन कन्डेम खायका इवन आं कयनाय ओ वार्ड रगनो विड्र खायना दिनै ओ वार्ड रगनो किसा विड्र खायना खा जानाय तिफ्रा सारक जाजागलाक जों हाजार हाफांनि एडभार्टाइजमेन्ट चले दंया KOKTRIPURA बेलाय जों जालन कलाय दं KOKTRIPURA कोनो एडभार्टाइजमेन्ट माया KOKTRIPURA तब सृष्टि वो मथागरी जाखा विभिन्न प्रकार KOKTRIPURA नक पर्यन्त से जों बारारि मेनिया नक पर्यन्त से बारारि निजेनि सामर्थ्य करे स्टाफ रावनो जों गाहामके बेतन रि मेया दफानि बागै कक साव हदानि बागै कक साइ दं हयतोबा काइसाखिनि साइतानो खोकफान लाइजागै मानो फेबा कबै साइ दं तापसरातै आबनि बागैनो ओ वार्ड रक के बेलाय खेनो विड्र खायके जानाय आंखा खायो एसे मिनिस्टार रंनि खुको जदि मीडिया न जदि अमायके साका के मीडिया न आं मिनिस्टार रकनो तावखानो बरम रेनो साको बरम रियाया फिया लुकरकनि ककनो से जेहेतु जों मीडिया बा सोंनानै बा जोंनि सोंथायबा जों मा सोङो अब पर्सनल अटैक या अब निनि बदन हामिया खायनानिया नन हामिया खायमानिया
मन्त्री महोदयनो हामिया खायनानै थांमाया हिगे ताखुकते बुखुक संग्र नाय दङ हिगे के आंखा खायो नरक हामनो खायनाय फायनाय सालो जत त्रिपुरा सारकनो फातार तंनाय रकनो नरक चुबा चुखायनाय अबाहाय जोंहाय कक त्रिपुरा महाराजा बा ताय गुबुन गुबुन मथारक चुबाना नांला आसामनि हास्ते हाय आसाम हास्ते तिनी आं कक्तमा मानमानि 65,000 फातार हास्तेयाव तंनाय रकनो प्रत्येकटा बरकनो 2,000 का रिनानि बागै बरक एप्रुव खायका हांके आंखा खायनाय अबाव सोंनाय आं तिनि ट्राइबेल वेलफेयार मिनिस्टारनि थानि त्रिपुरा सारक खरबोसो फातार तंग आबन तथ्य कारेथु त्रिपुरा सारक तंगनो हामजा खांगे आ तथ्य कायसा रेथु त्रिपुरा सारक फातार बोसो तंग अनअर्गेनाइज बोसो तंग परिनाय बोसो तंग बा गुबुन जागा बोसो तंग आसाम हास्ते 65,000 पर हेड 2,000 रे माहाय नरक माहायनो कायसा माहाय वान स्वंगमुंगनादि जत त्रिपुरा सारकनो चुबादि के चुंगरक एडभार्टाइजमेंट खालामि आंनायता कक त्रिपुरा एडभार्टाइज सुबानायनि एडभार्टाइज खालामि आंनाय आबनो मथाकनानै नरक चुबादि त्रिपुरा हास्तेनि जुदि 30,000 फान 40,000 फान फातार हास्ते तंग तंग के फियाबा ओ जे पेट नि सिजाक 109 जना आक बकबैदि ताताल आबनि फिरक्सि सोंमायाखौ तां आबकि नकल दे ना ओरिजिनल दे सय आबनि फिरकमुंग स्राय स्राय मानिया लोकर आबो सोंमानि बागैसे ओइ बोसोर फियाबा कक त्रिपुरानि एगेन्स्ट आनि एगेन्स्ट जे कक नों सामारक आं सायावै अमायके सावनि सामारक आबोले वार्ड रकनो विड्र खायकेन जानाय नासिंनाय जों नंबोफ्राव विड्र खाय के ताखुकते बुखुक सं अब ताम के जों शुदु उत्तर सिमि सिसान माने आनसार सिमि सिसान माने आनसार न साबलै अन्य कक साबलै सामाने बागै तिनि अकक मा साका फियाबा अनेक जिनिसे सिजाक नुकजाक ब रों गोरों साकरा रकनो जों हायके खोग्लाय हायके सामाने बेलायखेने सिनि खोगो मसांगिया फियाबा जराबाय मसाङै जेहेतु मिडियाव सि आकक साखाबा आं जराबाय गथग्रे नानि बागै अककना मा साका ताखुकते बुखुक सं तै हायके खाखायो फाइनाय सालो त्रिपुरा हास्ते फातार हास्ते तंगै तंनाय जत त्रिपुरा सारक ताखुक अखरा बोरम गनां मन्त्रीनि याक्ति नरक सुबाचु जतन मानबायनि आं खाखायो जतन हामबाय फिरकमन मानथुन फिरगिया मानथुन बने वार्ड विड्र खायथुन लुकरक नरन चंगिनादि बबो कबुई बबो ताताल बहिया आं कबि बहिया फिया बबो काहाम बबो हामिया नरनो आबनो वान सगिनादि या सगिनादि नरनो बेलायखेन खुलुमका हामबाय